फैगौ बीटीसी इलेक्शनाव गोबिंद सारनि जायगाया दिपेन बर' सारनि आखायाव थांगोन नामा? हारिखौ बोखावग्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो बे आंनि सोंथि। आरो फैगौ बीटीसी इलेक्शननि उनाव गोबिंद सारनि जायगायाव दिपेन बर' सारा नुजाथिगोन नामा? दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखानाय आयेन बायदि दिपेन बर' सारनि भाइरेल जानाय जाय गिबि बिथाङा साजा मोनगोन नामा? दुलाराय बर' फरायसा आफादनि आयेन थाखानाय बायदि दिपेन बर' सारनि बिबाना सोलाय सोल' जागोन नामा? दिपेन बर' सारनि बिबाना सोलाय सोल' जायोबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आसा खालामो बीटीसी बिटिआरनि बाहेरानि सोरबा मोजां फरायसा सोरबा दिपेन बर' सारनि जायगायाव जाहाथे बीटीसी बिटिआरनि बाहेरानि सोरबा मोजां फरायसाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ जाहाथे मोनो। दिपेन बर' सारनि माखासे मावनो गोनां खामानिखौ फैगौ गोबिंद सारनि जायगाखौ जाहाथे बाहागो लानो थाखाय दिपेन बर' सारा गावनि बिबाननिफ्राय आनज्रायनो थाखाय सोरनिबा आखाइ दं नामा? दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मैखोम बिथांजों जे सावरायनाय जे भाइरेल बेखौ सबबो नुदों, आंबो नुदों। आं बेखौसो गोसोखांदों जे बड'फाया उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ खौसे खालामनांगौ, बुहुमनि बर'फोर खौसे जाहोनै होनै बिथाङा रुंसारि जालांबाय। आरो बिथांनि सिमाङा बड'फानि सिमाङा बर' हारिखौ खौसे खालामनायानो बिथांनि सिमांमोन। नाथाय दुखुनांथाव बे एखे दुलाराय बर' फरायसा आफादानो बड'फानि उननि दैदेनगिरि बिथांमोनहा दा हारिखौ बोखावनायनि बिथांमोनहा नाजागासिनो दङ। बेराफारसेथिं बड'फाया बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय बिराद नाजालांबाय। बेराफारसेथिं प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा हारिखौ बिराद बोखावबाय, हारिखौ बिराद गावस्रा होबाय आरो बिथांमोननि उद्देश्यआनो हारिखौ गावस्रा होनाय। दा बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव। दुलाराय बर' फरायसा आफाद बादि मोनसे माहारियारि आफादा सासे रिपर्टारखौ बुंहरनाय, स्क्रिप्टेड मोनसे नाजानाय आरो हारिखौ गुलुं गुजुं खालामनाय, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखौ जों गोथौ दुखु फोरमायदों। दा बड'लेण्ड रादाबनि संबिधान बेरेखा खामानि मावनाय बादि मैखोमा साजा मोनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाननि बेबो मोनसे बेरेखा हाबाफारि। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाना बर' हारिखौ खौसे खालामनाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय। नाथाय बर' हारिखौ बोखावनो नाजानाय बिनि दायनिगिरिया मा जागोन? हारिखौ बोखावग्राखौ हारिनि सुथुर होनो, हारिखौ बोखावग्राखौ हारिनि गाद्दार होनो। दा हारिखौ बोखावग्रा, हारिखौ गावस्रा होनो नाजानाय, हारिजों हारि थुनजुलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखि लागोन? आरो बेराफारसेथिं जोङो बर' हारिया दिनै बुजिनो नांगोन, बर' हारिखौ खौसे खालामनोसो नाजानो नांगौमोन माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा। नाथाय माहारिनि आफादनि मासियाव जिरायनानै रिपर्टार सासेखौ बुंहरबाय, EM सासेखौ इन्टारभिउ खालाम, ओरै कुइसन खालाम आरो बिनि दायनिगिरिया उमुगानो, बेफोरबायदि बुंनाया, हारिखौ बोखावनाया, दुलाराय बर' फरायसा आफादनि सियाराव जिरायनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो हयथ' बड'फाया गोजौनिफ्राय दुखु मोनदों खोमा जे गावनि उननि दैदेनगिरिया एखे मासियाव जिरायनानै बेफोरबायदि हाबाफारि लानायखौ। ओंखायनो दा हारिखौ बोखावग्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो बे आंनि सोंथि। आरो हारिखौ गावस्रा होनो नागिरनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा साजा होगोन? आरो बेराफारसेथिं जों बर' रायजो राजाया बुजिनो नांगोन, माहारियारि आफादनि मासियाव जिरायनानै हारिखौ गावस्रा होनो नाजानाया बे आंनि फारसे, आंनि कास्टम बसुमतारी जानानै बे आंनि साननाय। आं बेखौसो जास्ट फोरमायदों, आंनि साननायखौ आं कास्टम बसुमतारीनि जानानै। दा ओंखायनो बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया UPPL सरकारनि EM रन्जित फेरेंगा बिथाङा मा बुंनो नांगौ, मा बुंनो नाङा, बिथांखौ मा कुइसन सोंनांगौ, मा कुइसन सोंनाङा, बेखौ सोर बियो, मानो फोरमायहरनो नांगौ? जोंथ' दा बिदिसो सानबाय, फेरेंगा बिथाङा जि बुंनाय आरो UPPLनिनो EM राकेश ब्रह्मआ नानांथा खोथा, बायदिसिना खोनासंथावै खोथा, गाज्रि खोथाफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आनो फोरमायहरो नामा? बे जोंनि गेजेराव गोलाव आरो मोनसे सोंथि सोंनानै थाबाय। दा ओंखायनो हारिखौ बोखावग्राखौ गाद्दार, हारिनि गाद्दार होनाय जायो। बेखौ हारिया थांखि लागोन, हारिया सानगोन। बे आंनि फारसेसो सानलायनाय। दा ओंखायनो आं गोथौ दुखु मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसे समाव जोंबो मावथिमोन
आंनिफ्राय फारसेनिफ्राय आं बिदि माने गोथौ दुखु मोनदों हारिखौ बोखावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियानो बेबादि मोनसे रल लानाय बेबादि मोनसे इनस्टिगेट खालामनायखौ आं दुखु मोनदों बेयो गोजाम अडिअ जानांगौ किन्तु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दं दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै AI नि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो आंहा रावनि गोसोआव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय